दिनैहाय मंगलाजरा बैसागु खुंफुं आफाद आरो परबतजरा जिल्ला दुलाराय हारिमु आफादजों जथायै दिनैहाय जोङो नैबे जोंनि सुजित नार्जारी अडिट'रियाम हलाव जों सानसेनि हाबाफारि लानानै बैसागुखौ खुंफुंनाय जाबाय। दा बे समाव जोङो फुंनि हाबाफारियाव जोङो जयग'नि गेजेरजों जोङो दिनैहाय जोंनि परबतजरा जिल्ला रायजो जानायाव जोङो जाहाथे सुख शान्ति रायजो जानो हानायनि जों आफा इसोरनाव आर'ज गाबग्रोनाय जाबाय। बिनि उनाव जोङो गेवलां मेल लादों। गेवलां मेलाव जों आलासि महरै मोननो हादों जोंनि बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि अम्बिकागिरि हाज'वारि सारखौ जोङो गाहाय आलासि हिसाबै मोनबोदों। आरो जोंना दा नै मोनाबिलियाव जोंहा बादायलायनाय हाबाफारि दंबावो। बेयाव जोङो परबतजरा जिल्लानि मोनब्रै आन्सलिकनिफ्राय नुजाफैनो हादों। थिपखाय, मंगलाजरा, बासबारि, काजिगावनिफ्राय बादायारि बिथांमोनहा। दा जों बिथांमोनखौ बादाय होगोन। बेयावहाय जुदि बैसागु बोथोर मा फालिगोन रायजो राजाफोरखौ? दा बे समाव जोङो बैसागु बोथोराव जोङो मंगलाजरा बैसागु खुंफुं आफादनि जानानै रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायहरोदि जाहाथे नैबे बैसागु खुंनायाव जाहाथे साफ्रोमबो बर' रायजो राजा आइ आफाफ्रा मोजाङै बैसागुखौ खुंनानै फालिनानै बारहोहरनो हायो। आं बेखौनो खावलायहरो। जोंनि मंगलाजरा हालामाव थानाय जोंनि बे सुजित नार्जारी जे मेमरियेल हल, बेवहाय परबतजरा जिल्ला बर' हारिमु आफादनि सेथि रंजालि बैसागु बराय खुंफुंनाय हाबाफारि, लोगोसे मंगलाजरा ओनसोलनि खुंगा बाथि रंजालि बैसागु फोरबो फालिनाय हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। गिबियावनो नैबेवहाय मिडिया नोंथांमोननिसिम आं गाहाम हामलायनायखौ जासिहरदों। दिनैहाय जोंनि बे मंगलाजरा हालामाव जोंनि मंगलाजरा ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनहा बोसोरफ्रोमबो खुंबोनाय बायदि देग्लायहाय 5थि खेब रंजालि बैसागु फोरबोखौ खुंफुंबोबाय। आरो बेजों लोगोसेनो परबतजरा जिल्ला जे बर' हारिमु आफाद दङ, बिथांमोनहाबो गिबि खेब देग्लाय बोसोराव मंगलाजरा नैबे सुजित नार्जारी मेमरियेल हलावनो बिथांमोनहाबो गोदान बोसोर बैसागु 1433 मायथाइनि जे बैसागु फोरबो बेखौ बरायनाय हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बेवहाय गाहाय आलासि हिसाबै आंखौ लेंहरदों। बेजों लोगोसे मेल बेखेवगिरि हिसाबै जोंनि मुस्रि पियारि महन ब्रह्मखौ हांख्रायदों। लोगोसेयैनो जोंनि परबतजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथां खोमदोन कसारि बिथांखौबो माखासे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय बेखेवगिरि हिसाबै लेंहरदों। आरो बेवहायनो ओनसोलनि गासै रायजो राजा बिथांमोनहा दिनैहाय फुंनिफ्राय हाबाफारि लानानै गाजा गोमजायै सानसेनि हाबाफारिजों गोदान बोसोर रंजालि बैसागुखौ बरायनो थाखाय साखाफारा जादों। बेवहायनो बिथांमोनहा फुंबिलियाव जगा हुथि होनायजों लोगोसे फिरफिला उरायहोनायनि उनावहाय मोनसे सावराय मेल लादों, गेलेमु आयदा लादों। लोगोसे नैबे बेलासि समाव बिथांमोनहा मोसानाय बादायनाय हाबाफारिखौ लादों। लोगोसेयैनो रायजोयै उदाङै मोसाग्लांनाय मोनसे हाबाफारि लादों। दा बेवहाय मोनसे गोजोन बाथ्राया बेनोदि देग्लायनि मेट्रिक आनजादाव पास जानाय फरायसुला फंबाय बिनानावमोननो आङो देग्लायनि बोसोराव जाहाथे बिथांमोनहा गोदान बोसोरजों लोगोसे गावसोरनि जिउ दानायाव मोजाङै सोलोंथाइखौ लाहैनो हायो, बिनि थाखाय बिथांमोननो आं साबायखर जासिदों। बे हालामावनो जोंहा डिमासा ब्रह्म बिथाङा दाखालिनि मेट्रिक आनजादाव बड' आयदायाव 100आव 100 नाम्बार लाखिनो हानानै बिथाङा गावनि रोंगौथिखौ दिन्थिनो हादों। आङो बिथांनिसिमबो साबायखर जासिदों। बिनि अनगाबो बेवहाय जोंहा परबतजरा हालाम हिसाबै दाखालि बावैसो जोंनि SCSनि जे रिजाल्ट होदों, बेवहाय आलुफारा गामिनि हर्षजित बसुमतारी बिथाङाबो सासे SCS हिसाबै बेवहाय सायख'जाबाय। लोगोसेयैनो बे परबतजरा हालामनिनो बासबारि हालामाव थानाय सासे सुबुं, मुङा जाहैबाय फुंजा मोसाहारि, बिथाङाबो PhD खालामनानै मोनसे गावनि जिउआव सोरां लाबोबाय। बेजों लोगोसे नैबे गायत्रि ब्रह्म बिथाङा परबतजरा हालामनि बादायलायनायनि गेजेरजों बिथाङा देरहासार जानो हादों। दा आं बिथांमोन बयनिसिमबो दिनैहाय नैबे जौसांनि गेजेरजों बिथांमोननिसिम आं परबतजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानायजों लोगोसे दिनै बे मेलाव बाहागो लानानै बिथांमोननो गाहाम हामलायनाय आरो साबायखर जासिदों। आरो जोबथारनायाव
बे हालामनि गासै रायजो राजाफोरनो गोदान बोसोरनि रंजालि बैसागु फोरबोनि गाहाम हामलायनायखौ जासिबाय बिथांमोननि जिउ लामायाव जाहाथे देग्लायनि गोदान बोसोरा बयनिबो आलो गोजोन आरो राम रामै जाहाथे जिउखौ खुंलांनो हायो बा गाहामै गाहाम जिउखौ खुंलांनो हायो बेनि थाखाय गाहाम हामलायथिनाय जासिबाय बैसागु बोथोरनि बिथांमोननो बयनिसिमबो आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिनानै दिनैहाय बेयावनो फोजोबनाय जाबाय।